गासोबाय ओमफ्राय दा जों माइ गायनो थांनो नागिरदों माइ थांगोन दे माइ गायनाय माइ मोनलाय जियागिरि हाग्रामा सारनि उसुङावनो जों बेहाय माइ गायनो थांगोन नै दा क'क्राझाराव जों रिक्सा गाखोबाय थांगासिनो दा गायनायफोरखौ माबायदि गायनो रोंगौ ना रोङा एसे सोलोंहैनोसै खय बोसोर जाखो जों माइ गायिया आंथ' 36 आयु बेसेबां गोबावजों गायनो रोंगोन ना नायनोसै नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो बाजार फ्रेन्ड्स मोनबाय जों दा विशाल मोनबाय जों विशाल थांगासिनो थानोसै बाबा मन्दिर मोनबाय बरिया नुहुरखाबावो हनै सिथ्लाजों एबार जों ओरैजाय गिदिंलांनोसै हाग्रामा सारखौ माइ गायनो लेंलांनांगौलै गाबज्रिलांनांगौ हाग्रामा सार फैदो सावरि जानोसै नांगाल जांख्रा होनलायलायनोसै हाग्रामा सारनि गामि मोनबायलै हाग्रामा सारनि नङा बैनो मोनलै हनै नुहुरनो नागिरला आंहा सार फैदोलै सावरि गायहैनो फैदो हाग्रामा सार फैदो सावरि जाहैनोसै फैना फैयाथाय लोगोफोर लेंहरथारदोंमोन आङो हाग्रामा सारखौ नुहुराबो नालाय गिराबो फैदोलै सार फैदो मोनफैबायलै जों एबार मोनफैबाय फैमारबाय माइ सावरि जाग्राफ्रा नांगाल जांख्रानि खुमब्राजों जोगोनारजों माजों अमा बेदरजों दाउ अमा खर' थिगैनो दं बरिया आनिमोनहाबो नै माइ गायनो फैदों नोंसोरबो जांख्रानि गायना गायगोन नोंसोरो माइखौ गायनो रोंगोन ना रोङा देलाय बुंलाय आंबो गायगोनथ' मा नाम नोंसिना आं गेजेराव हाबखावनानै बुंना होनोसै नोंथांमोननि सिगाङाव आब' आरो गुमैहा माने बङाइगावनिसो बिसोरो देबोरगावनिखा आरो देबोरगाव गायग्रा दङ ओमफ्राय गायफैदों माने गरिब गुन्द्राफ्रा मा खालामनानै जानो गरिब गुन्द्राफ्रा माने खामला मावनानै जायो थिग बिदि साननानै बिसोरो बे आबादखौ मावफैदों आरोखि माइनि खामानिखौ माने नङाबा दरखार गैया बिसोरो अब्लाबो माने गावसोरनि निजेस्व खोब थाखा खरस खालामनानै मावदों आरो हा गोनांफ्रा अनेक हा नस्थ' खालामो बेफोरखौ माने मावनानै होयोबा बा मावोबा गरिबफ्रा खामला मावना मोनजागोन ना दा बेफोरखौ साननानै मावदों आरोखि बिसोरो माने सोरबा गोसो गुदुंफ्रा मावो खोमा बिदि साननानै माइ गायनो फैदों माइ गायग्रा बिसोरो आसल माइ गायग्रा बिसोरो ओमफ्राय दाबो गायगासिनो दङ नै रायजोफोर ओरैबायदि बुरजाखा माइ गायग्राफ्रा नै आलिखौनो गाफुलांजोबसै दाना मेनला गैला गाग्लिजोब्बाय जांख्रा जाग्राफ्रा देलायथार मालाय एसे हाब्रु गाज्रि लानांगौसो माबा देलायसो गायफैबाय आरो मा जांख्रा जानाया गायदो मारै गायदो नै लोगोफोर मारै गायो माइ गायनायखौ दोननाय सोर रोङा दे दे सोलोंनानै ला जायफोरा गायनो रोङा दे रोंखायो मालाय खथ' मोजां रोंखायो मालिका बेनो फायलाला लंगि डान्स हालौनाया माबादि हालौखो बे मेनला फैदोंला मोनहा हाग्राया सावबाय ओंखारसिगोन ना गायगासिनो दंथारो नै गायग्राफ्रा सावरि जांख्रा Anak-anak
Wow. Bro, anak kau tu mana? Tapi tak kuat. Ada kainnya ni, ekdom lah sedar ramanya. Ese habru funnaंगौ दा जोबनायाव. जोबनायाव habru funलायनांगौ. Bedor. Minta hotar deh. Baru lagi saya babu. Mai saudi dan fai dengan dia. Video kalam apa nोंसोरखौ? Boriया खालमासिबो मोनजाबावगोन आरो ओंखाम गोरलै जाबावगोन जोंहा. बेयावनो जाफैबावगोन ओंखाम गोरलैखौबो. Iya, kalau lapar bisa kayak. Sangkrani namai saksiनोसै जोङो रायजोफोरनो दा लुबैदों नोंसोरो Sangkraniसो रोंदों जों ओरैनो रोङाखै माइ गायखांबाय नालाय दे माइ गायग्राफ्रा ओंखाम जासावजोब्बाय माबादि जाखो रायजोफोर गोथाव ना सान्दुं गोसायाव गायनायनि ना गोथाव नाथायबा सान्दुंआनो गैया दिनै बिराद मोजां जाना होदोंना बोथोरा ओमफ्राय मा लाखो गन्थं गोलावबो एसे लाबायना दे जादो दे नोरबो खावसे जादों ओंखाम जाग्राफ्रा जांख्रानि ओंखाम जादों ना जांख्रानि एसे लाबाय दा दे दुब्लियाव माबा एसे लाखानांगौ ना दे फिसासो ओमफ्राय नङा गारिया जायगा थोगोन खेबसेनो थांना फैफिननानै हानाय नङा मा बाहाय स्पेसियेल नामा स्पेसियेल बा मालाय आलदा डिजाइननि माथो एखाने आलदा डिजाइननि सावरि जाबाय नांगोल जांख्रा जाबाय दाना माबा खिनो ओंखारजाबाय गारि गंसे खयजन गाखोदों साबसे दङ बा सिगाङाव सानै ओमफ्राय ओरैहाय सासे सानै साथाम साब्रै